5 बोसोर जाबाय राजामोन नोंसोरलाय मा बुंनो जों एसे हा बन्दक होबाय हा फानबाय मोजाङानो जाया बेसे नायबाय आं लखिमपुरावबो नायबाय त्रिबेगरावबो लांबाय गुवाहाटियाव लांबाय हामानो मा खालामबा जागोन बेसे थाखा थांबाय लाख लाख मा खालामबावगोन आङो फिसावा सासे गाबनोसो ओंखारो ओरैनो मा बेमार जाना दं? बेमार जानायानो आथिं सानाय सुगार जालांबाय आथिं सानायनिफ्राय एसे मुलि जाबाय हामनोनो रोङा आथिं सानायानो थाबायनो हाया बिसिनायावनो गोलैनानै थायो खि हासुदै बिमायासो साफा खालामो सोर होनगोन आंनि देहाखौलाय आंनि दुखुखौ न'खराव साबेसे दंमोन? न'खराव सानैल' फिसाया आंना रावबो गैया नोंनि फिसालाया हाबा जादोंना जायाखै? जायाखै बा सेंग्रा समनिफ्रायनो जाबोदों आरो बे सेंग्रा बोसोरबाबाथ' गोबावानो जाबाय सेंग्रा जुवाननिफ्रायनो जादों मा खालामबावगोन डक्टरा जेनेबा मा होनदों डक्टरा बिदिनो लाङो एसे मोजां जायो आरो ग्रोब जाफिनो हा बन्दक थाजोब्बाय हा फानजोब्बाय गासिबो सम्पतियानो जोबजोब्बाय न'खरनि धोन सम्पतिखौ जेनेबा फाननानैबाबो नायदोंमोन आरो फाननानैबाबो नायदों नायबाबो हामनो रोङा हामनाय गोरोबनाय मोनाखै आरो गोरोबनाय मोनाखै दा थाखा फैसायानो थोला दा जेनेबा न'खराव जेनेबा दा बेमारिखौ नायनोथ' फैसा गैया फैसा गैला फैसा गैला बेसे नायबावनो जोंलाय थाखा फैसा हा बन्दक होबाय हा फानबाय फैसा गैयिनि थाखायनो जेनेबा फिसालाखौ दा न'आव लाखिनो गोनां जादों न'आव लाखिनो गोनां जादों लांनो मेडिकेलाव लांनो फैसायानो गैयाबा माजों लांनो थाखा फैसायानो गैलाबा बर' रायजो राजाफोर दङ नङा होमबा जोंना BTC निबो सोरबा EM दङ MLA दङ दा बे समाव नोंसा फिसालानि थाखाय मोजां लाखिनो थाखाय मोजां बिनि देहाखौ मोजां गोग्गो लाबोफिननो थाखाय दा बे समाव मा खावलायहरगोन जेनेबा माबाफोर अनसुंथाइ लुबैगोन बेनि सायाव बुंगोन नोंसोर अनोबालाय अनसुंथाइ हर आंनो फिसाखौ नायनो अननायनि गेजेरजों आंनो हायोबा सहाय हरनांगौ थाइसे थाइनै बयबो हरनांगौ आंनो फिसाखौलाय माजों नायनो आंलाय थाखा फैसा गैला जेबो धन सम्पति थांजोब्बाय हा फानजोब्बाय हा बन्दक होजोब्बाय माजों नायबावनो आङो ओरैनो दा नोंना फिसालाखौ जेनेबा मा डक्टराथ' जेनेबा नायबाय जेनेबा दा ओरैनो माखौ एसेबां माबायदि हामनाय मोनदों जेनेबा बेबायदि हामनायाथ' एसेल' माबायो हामो आरो जाफिनो हामनायानो गैया डक्टरनिफ्राय माबा रिपर्टफोर दङ नामा जेनेबा रिपर्टआलाय जेरावबो दङ जेरावबो लाङो जेरावबो दङ हामगोन बायदि होनो हामानो माथो हामनो रोङा ओरैनो दा नोंसा फिसालाखौ जेनेबा मा होनो डक्टरनिफ्राय बेनि माबाफोर अपारेशनफोर बेबायदि खालामनाय जादोंमोन नामा अपारेशन खालामदों 3 लाख 5 लाख थांदों फारसे आरो जाबावबाय आथिं सानाय थाबायनो हाया खिनाय हासुनाय बिसिनायावनो गोलैसोनानै दङ दा सिखारनो हाया खुलुमबाय दा जोंना मेन खोथाया बेनो जेनेबा नैबे जोंनि लोगोआ आजि 6 बोसोर बा 7 बोसोरसो जाबाय बेमार जानाया दा न'निफ्राय जा एसे हायोमोन बेखौ हेल्प खालामदोंमोन बा हा हु फाननानैबाबो बेखौ डक्टरनाव बा मेडिकेलाव लांदोंमोन आरोना मेन खोथाया बेनो ओमफ्राय दा नैबे गामिया राजगर बालुगुरि बे राजगर बालुगुरिनि गामि खाथि खालायाव जा इसिबां गामि दंना बेफोरनिफ्रायबाबो बा बालुगुरि गामिनिफ्रायबाबो एसेबाबो अनसुंथाइ लुगैदों जेनेबा जा एसे हायो अननानै होफैदो बा हेल्प खालामफैदो बेल' आरो दिनै गाबोन बा समफोरबाबो नैबे बालुगुरि गामियावबाबो बा सोरनिबा फिसाया बेमार जानो हागौ खोमा बा बालुगुरि बारनानैबाबो बेमार जानो हागौ खोमा दा जा एसे हेल्प होलायना बिनि जुदि हेल्प होलायोबा जेनेबा गाबोन बैनि फिसाया बेमार जायोबाबो जेनेबा हेल्प मोनफिनगोन नालाय बे आरो आंना लुबैनाया नैबे आंनि लोगो नालाय बे हिसाबै होनबाय आरोना बे भिडिअनि गेजेरजों दा नोंथाङा बिदि बुंदों नैबे खाथि खालानिखौल' होनदों दा बे भिडिअनि गेजेरजों गोबां ससियेल मिडियायाव गोबां मानसियानो नुदोंबो बुंजायो बे बिथांमोनखौ मा खावलायहरगोन आंना दा मेन खोथाया बेनो जोंनि नैबे बर' समाज बा बर' हारियानो जा एसे अननानै नैबे बिथांखौ बा आंनि लोगोखौ जेनेबा अनसुंथाइ हरलायदो बा
जेनेबा नोंसिनि अननायावनो बिनि फिउचाराबो जानोबो हागौ खोमा बा बिनि जिउआ थांनानै थानोबो हागौ खोमा बेनो आरो मेन खोथाया। दा नोंथांमोना अनसुंथाइ लुगैदों दा मानि थाखाय लुगैदों? मेन खोथाया बेनो जेनेबा आं अनसुंथाइखौ लुगैदों बिनि रिजन दं होनोबा जेनेबा आंनि लोगो बियो बा आं बिनि न'खरखौ गोदोनिफ्राय नुबोबाय।